Nasraibil Mondoliaw Kizur Poroman Fitayong ada Michael ko logo mondang जोबोद गोजोननाय मोनदों लोगोफोर बिदिबा नायलांबाय था जों नास्राइबिल मन्दलिनिफ्राय दायो सराइबिल पारिसआव थांनोसै गोबां फादार सिस्टारफोर दं लोगोफोर बिदिबा दान्दिसे नायलांदो जों नास्राइबिल मन्दलिनिफ्राय सराइबिल पारिससिम आवगायलांनोसै नायलांबाय थादो Maria naijang bok nai perbuan juse dong jauh ni madong penjaga ni grup saya Yesus Maria naijang bok nai perbuan juse dong Oi, kutuban. Hap, usah dia. Malira Jawa. Binikayna Isra biku goजौआव दिखांबाय आरो बिनि मोनसे मुं होबाय जाय मोनफ्रोमबो मुंनि जौसिन जेरै जिसुनि मुङाव सोरगो आरो बुहुमाव आरो हा सिङावबो हान्थु मोनफ्रोमबो फरायनाय बायदि आरो मोनफ्रोमबो सालायफ्रा बिफा इसोरनि समायनायाव जिसु ख्रिस्टआ प्रभु होननानै सिमां लानाय बायदि येशु मसीह